गिबियावनो आंनि गोसो गोरबोनिफ्राय फुंबिलिनि गोजोन हामलायनायखौ बयनिसिमबो बावहरग्रोनाय जाबाय। फैदो दिनैनि गोदान निउस आपडेटखौ आं नोंथांमोननि सेराव लाना फैफिनलायबाय। गिबि निउसआनो दं आसामाव गोदान 276 कर'ना पजिटिभ पेसेन्ट मोनदों। गासै कनफार्म केस दा दङ 6646 आरो हगारना होनाय जादों 4033 आरो सागु थैबाय आरो साथामा माइग्रेट्सआव दङ। दा इन्डिया भार्सेस भुटान दै मोनैनि जेंना। इन्डिया आरो चाइना दावहा जाबाय थानाय समाव दा इन्डिया आरो भुटानजों दाङाबाजि जालायदों। भुटान हादर आसामाव फैनाय दैखौ बन्द खालामना होदो, जायनि जाहोनाव बाक्सा डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय 23 गामिया दैनि आंखालनि जाहोनाव आबाद मावनो हायाखै। बेनिखायनो बाक्सा डिस्ट्रिक्टनि रायजोफोरा लामायाव स्ट्राइक खालामदों, जाहाथे बे जेंनाखौ भारत सरकार आरो भुटान सरकारनि गेजेराव थाबैनो जेंनाखौ सुस्राङो। बेनो दं सुशांत सिंह राजपुतनि जोबथा फिल्म रिलिज जानाय। सुशांत सिंहनि थैनायनि सिगां मोनसे फिल्म बानायदोंमोन, नाथाय रिलिज जाथ'वाखैमोन। बे सावथुननि मुङानो जादों दिल बेचारा। बे फिल्मखौ 24 जुलाइआव आपडेट होसिगोन होनना मिथिनो मोननाय जादों। बेखौ फ्रियावनो हटस्पटआव नुनो मोनगोन होनना मिथिनाय जादों। बेनि उनाव दङ 2020 मायथाइनि सिटेट एग्जाम। 2020 मायथाइनि सिटेट एग्जामनि जुलाइनि 5 खालि जानो गोनांमोन, नाथाय बे कभिड-19 बेरामनि जाथायनि थाखाय बन्द खालामबाय। बेनि दं OHS सेकेन्ड इयार रिचेक खालामफिननो हागोन नोंथांमोना। दा OHS फाइनाल एग्जामाव फेल जानायफोरा, जायफोरा फेल जादों बिथांमोना गावसोरनि बयखौ रिचेक खालामफिननो हागोन। मानि थाखाय फेल जादों? जुदि नोंथाङा 2-3 मार्चआव फेल जादों, जुदि नायग्राया नाम्बार खमायना होदों बा दानदों, अब्ला नोंथांमोना रिचेक खालामफिननानै पास जाफिननो हागोन। बेनि उनाव दं रेगुलार ट्रेना 12 आगस्तसिम बन्द। इन्डियान रेलवेआ रेगुलार ट्रेन सार्भिसा माने 12 आगस्तसिम बन्द खालामबाय। स्पेशल ट्रेनआ सोलिगोन, जा रेगुलार ट्रेन बेफोर गासैबो 12 आगस्तसिम बन्द कर'ना भाइरासनि थाखायनो खालामदों होनना मिथिनो मोननाय जादों। बेनिफ्राय चाइना भार्सेस इन्डिया। माने दाखालि इन्डिया आरो चाइना रायलायनायनि उनाव चाइनाया बुंदोंमोन LACनिफ्राय गावसोरनि रौनियाफोरखौ लांगोन। इन्डियाबो बुंदोंमोन, नाथाय सेटेलाइटआव नुनाय बादिब्ला माने LAC खाथियावनो माबा बानायगासिनो दङ होनना सेटेलाइटनि गेजेरजों नुनो मोनदों। दानिया फैदो गुवाहाटियाव 26 खालारनिफ्राय लकडाउन जाबावगोन बुंनाय बाथ्राया नंखाय। गुवाहाटियाव माने ससियेल मिडियायाव मोनसे भाइरेल जागासिनो दङ। बे जादों 26 खालारसिम लकडाउन जागोन होननानै मोनसे ससियेल मिडियायाव भाइरेल जादों। बेखौ लानानै हेल्थ एन्ड फेमिलि वेलफेयार मिनिस्टार पियुष हाजरिकाया बुंदों बे भाइरेल जानाय बाथ्राया नंखाय। दानि दं धेमाजि जिल्लानि सिङाव सासे नार्सनि देहायाव कर'ना पजिटिभ मोननाय जादों। दा धेमाजि सिभिल हस्पिटालाव मैया सासे नार्सनि देहायाव कर'ना पजिटिभ मोननाय जादों। बेनि उनावनो बे मेडिकेलखौ सानथामनि थाखाय सिल खालामना दोनबाय आरो मैया तेजपुरावबो 23 खामानि मावग्रा सुबुं आरो सासे डाक्टरनाव कर'ना पजिटिभ मोननाय जादों। बेनि उनाव दङ जोंहा बिहाराव सारअन्थाइ गावनानै 83 सुबुं आरो 15 मोसौ थैदों। बिहाराव मैया गोबां अखा हानायनि गेजेरजों सारअन्थाइ गावनानै 83 सुबुंखौ बुथारलाङो सारअन्थाइया, आरो लोगोसेनो 15 था मोसौबो बुथारलाङो। बिहारनि गिबि मन्थ्रिया सासेनो 4 लाख होगोन होनना मिथिनो मोननाय जादों। छत्तीसगढ़नि करब डिस्ट्रिक्टआव 26 बोसोरनि सासे आइजोखौ सानै सुबुङा जिनाहारि खालामदों। छत्तीसगढ़नि करब डिस्ट्रिक्टआव 24 बोसोरनि सासे आइजोखौ रेप खालामदों। मिथिनो मोननाय बादिब्ला आइजोआ 8 बोसोर सिगांल' हाबा जानायमोन आरो बिनि हौवाया फाग्ला बादिमोन एसे, आरो आइजोआ मेनि 19 खालाराव गावनि न'आव थांदोंमोन। भैयाल आरो यारदेल बर्ती मुंनि मानसिफोरा आइजोखौ सौवो आरो आइजोखौ मेगन खाथेना हाग्रा गेजेराव लाना थाङो आरो सानैबो जिनाहारि खालामो। रेप खालामखांनायनि उनावबो बिसोर सानैया आइजोखौ जबरदस्ति यजलाल लांहानि न'आव बाइकआव थिखांना लाना थाङो आरो गोबांबाव न'आवबो जिनाहारि खालामो। जिनाहारि खालामना बायजोआव थांनायाव न'आव जिनाहारि खालामखांना भैजायाला बायजोआव थांनायाव भैजायालनि मबाइलखौ मोननानै सिरि सिरि आइजोआ न'आव फन खालामो, बिफा आरो बिदाखौ लेंहरो आरो आइजोखौ लाना थाङो बिथांमोना, आरो लोगोसे आयेनारि हेफाजाब लायो। दा नाथाय दायनिगिरिया खारखोमाना दङ। बेनो दं डिब्रुगड़नि अल इन्डिया रेडिअ स्टेशना गोबां अखा हानायनि जाउनाव बन्द जाना दं। माने साननै अखा हानायजों डिब्रुगड़ाव थानाय अल इन्डिया रेडिअ स्टेशन दै लोमनायनि जाहोनाव स्टेशनखौ बन्द खालामनाय जायो। दा बोथोर बिगियाना बुंनाय बादिब्ला आसामाव 27
खालारसिम अखा हानाया सोलिबाय थागोन होनना मिथिनो मोननाय जादों। थ' बेनो दं NGTआ 25 कौटि जरिमाना खालामदों 5 जानो अर खामनायनि थाखाय। थ' दिनैनि भिडिअ' एसेनोसै गोजोन्थों।